बे हाबाफारिखौ लादों? दिनै गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव जज्लायगाव गामिनि मुस्रि पुरन्जय ब्रह्मनि न'खराव मुलुग गोजोननि जग्य होनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो शास्त्र सावरायनाय जे हाबाफारि बेखौ जों दिनै हाबाफारि बायदियै फुंनि जग्य होखांबाय। दा जग्यनि उनाव जोंहा धोरोम शास्त्र सावरायनाय हाबाफारि दं। दा बेनि गेजेरजों जोंनि गुबै थांखि आरो उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा गसाइगाव जिल्ला हिसाबै जिल्लानि आवथायाव जेसेबां गामिफोर दं बेयाव जोंहा मोनसे मबिलाइजेसननि बाथ्रा दंमोन। जोंहा बेयाव मोनसे थांखि दिखांजानाय दङ। बे थांखिखौ दिखांजानाय थांखिनि उसिलायैनो जों दिनै बे मोनसे मबिलाइजेसनखौ जोङो आरम्भ खालामबाय। गुबुन गुबुन न'खरावबो मावबोबाय, दिनै जों बेयावबो मावदों। दा बेखौ मावनायनि गुबै थांखिया जाहैबाय जोङो न'खरारि समाजारि फोसाबनायनि जे मोनसे थांखि एबा उद्देश्य आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे फिल'सफि, बिथांनि फिल'सफिनि थ्रुयैनो जों दिनै शास्त्रखौ दहाय होनानै जों हाबाफारिखौ मावनाय जायो। दा बेयाव जों गोबां बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन, शास्त्रनि सावरायनाय बाथ्राफोरखौ। दा बे शास्त्रनि गेजेरजों जों जाहाथे दिनैनि थासारियाव जे फैबाय थानाय थासारियाव जोङो इयुन जेनेरेसनफोरखौ जों बोरैहाय मोजां खालामलांनो हायो, बिसोरखौ जों जेरै सुबुं सम्पद दानो हायो, बे थांखिजों जों खामानिखौ मावनाय जादों। आरो जोङो रायजो जानाय बेलायावबो जाहाथे जोङो गासैबो सोरबा गभर्नमेन्ट जब दं, सोरबा गैया, गैयाब्लाबो दि जों गभर्नमेन्ट जब गैयाबाबो दि जों मोनसे न'खरखौ गसंथानानै जों मोनसे सुसंस्कारनि गेजेरजों जों रायजो जालांनांगौ, बिनि मोनसे प्लेनिंफोरखौ एबा बिनि जे आइडियाफोरखौ जों बेयावबो सावरायनाय जायो। जोङो मोनसे गोग्गो न'खर दानांगौब्ला फारफ्रोम बिथिंजों जोङो मोनसे स्ट्रं जानांगौ जायो। आरो गाज्रि मुवा बेसादफोरखौ जों बोरै एरायनो हायो, मेइनलि बाथ्राया बे आरोखि। आरो गुरुदेबानो जोंनो बे बाथ्राखौ बुंनानै गालांखादों जे बर'फोरनियाव जौ थागौमानि बर'आ जौगानो हानाय नङा। जौ लोंनाया लखि हानि, प्राण हानि, सनमान हानि, बेबादि बाथ्राखौ बिथाङा बुंनानै गालांदों। दा बेखौ जों गोसोआव लानानै बयबो जाहाथे न'खरखौ मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों जों न'खरखौ दानो हायोबा बा न'खरखौ खांनो हायोबा जोङो फैबाय थानाय समफोराव जों हास्थायनाय बायदि गथ' जोनोम होनो हागोन, बा जों मोनसे सुबुं सम्पदखौ सोरजिहैनो हागोनखौ जों मिजिंखौ नुहुरो आरोखि। दा बेफोर थांखिफोरखौनो गासै लानानै जों दिनै गसाइगाव जिल्ला हिसाबै जों जिरायालासे गोबां खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो जों मावलांबाय थागोन। मोनफ्रोम गामियाव जों हाबनायनि जे बेब'स्थाखौ लादों। जों हाबनानै बिथांमोना जोंनो जायगा थावनिल' थिग खालामना होनांगौ, बिनिफ्राय जों बिथांमोनजों मत बिनिमय खालामगोन जे धोरोमनि आब्रुथिफ्रा थांनानै दंना गैया। गोबां गामिफ्राव फ्राय गासै गामियावनो बांसिनानो ब्रह्मब्लाबो जों नुनो मोनो बिथांमोननि गामियाव पुर्निमा अमाबस्या जग्यनि खारज'आ जाया आरोखि। दा पुर्निमा अमाबस्या जग्य होनायनि जे हाबाफारिजों मोनसे मोजां बेब'स्थाखौ जों लाबोनो हायो आरोखि। जेनेबा जोङो दा पुर्निमा अमाबस्या जग्य गैयै जायगाफोराव धोरोमनि बाथ्राखौ सावरायनायखौनो खाबु गैया, धोरोमनि बाथ्राफोर सावरायफेरनाय जाफेरा। दा दिनै जुदि पुर्निमा अमाबस्या होयोबा बे पुर्निमा अमाबस्यानि गाज्रि जे बारहावा बेखौ सोदांनायजों लोगोसे जोङो धोरोम शास्त्रनि बाथ्राफोरखौ सावरायनानै गथ' गथायफोरनो जों मोनसे मोजां इंगितखौ जों होलांनो हायो आरो समाजावबो जोङो मोनसे सुबाताबरन सृष्टि खालामनो हायो। दा बेफोरबायदि आयदाखौ जों लानांगौ। बेखौ जों गसाइगाव जिल्ला हिसाबै अरायसम जोङो माने बयखौबो खावलायबोदों आरो खावलायलांबाय थागोन। हानायखिनिखौ जों जेरायालासे मावलांनो जों मोनसे थांखि दङ। आरो बे मावनायनि मावबिहोमाजों जों माखासे गामिफोराव जेराव जों मावदों बिनि फिथाइफोरखौबो जों नुगासिनो दङ, फिथाइ थायगासिनो दङ। आरो बिदि फिथाइ गोनां खामानिखौ जोङो फासयनानै थायालासे बयबो आवगायलायनानै जों खामानि मावनांगौ। दिनै थासारिखौ जों नुबाय जे जोङो बांसिन जोंनि बर' मानसिफोरानो माने गाज्रि मुवा बेसादजों लिप्त जानानै लोंनाय जानायजों नांथानानै न'खरनि गारजेनफ्रा माने न'खरखौ बोरै दैदेननांगौ बिनि सायाव ध्यान सारा जानानै गथ' गथायफोरनोबो बै गाज्रि जे रिति-निति बेखौसो माने एंग्लायना होनाय बायदिखौ जों नुगासिनो दङ। दा बिदिजों थाङोब्ला जोङो भबिसतआव दिनैनि जे साइन्स एन्ड टेक्न'लजि मुगा जे AI आव जों रायजो जाफैबाय, बेयाव जोङो कम्पेयार खालामनो हानाया खुब थान होननानै जों सानो आरोखि। बेनिखायनो जोङो दिनै बेफोरबायदि थांखि उद्देश्यजों जों खुब मोजां हाबा मावलांनायखौ जाहाथे गासैबो गामिनि रायजो राजाफ्रा जुदि जोंखौ मोजाङै मोजां एसे गसाइगाव जिल्ला हिसाबै जुदि जोंखौ सापर्ट खालामबाय थायोबा जोङो इयुन बिदिन्थियाव मोजां हाबा मावलांनो हागोनखौ जों मिजिंथिनो हायो।